लबiyajwg ना साफैलायबाय बोरमा ना थेंगोना हनै आयै गाबायसो नास्राय गोरि मासेमोन मासे बे मासे माय गड मानो गहोयो नैबो नाफाम देनांगौ नाफाम आयौ माथो नै गोरि मासे होफादो फिथिख्रि फुङावनो सानानैसो दोनफैदोंमोन जोङो दहाय फुङावहाय होद मोजांबो गवा नै नास्राय गोरि हाला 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 गैया नै नै मान्दे दा थांसेयाव खानानै लांगोन आं जा मान्दे दंखायो लोगोफोर मा जालु खुगा मासि मोजां मोजां हाग्रा सायावसो मालाय आं खानानै फाननो लुगैबाय खाहैना फानहैदो नोंसोर बायबा आं खानानै फानहैगौ नोंसोर बायनो नामा आं खानानै फानहैगौ आयौ दा लबिजाया नालाय लब जालायबाय बिराद फागिखा नोगोद लबिया नामा थैमाराखै लबियाना मालाय आयौ बाला मासिबां दं बाजाराव जि दाम 20 थाखा मुथा सनाफोर जोंनाव क'क्राझाराव ओमफ्राय जोंहा नै न'निफ्राय ओंखारबानो मोनो गोलाव गोलाव एवनानै गोथाव फाखाय नुवायलाय फाखाया खर'ल' नुजागासिनो दं नालाय आजिखालि बिबार गेजेरावसो थायो फाखाया हनै आयौ मबाइलजों खुहर मबाइलजों गोदाव सोराव खुहरनो नागिरबावो दे खुहर बिबार बारियाव थानानै गावनि सेनखौ लांजानो गिदों आरो नाया जों नायनायनि खावसे खावसे हरनांगोनबो नै लोगोफोर दहाय जों साफैबा मबाइलखौनो लाफानो बावदोंब्रा ओमफ्राय नै दा सानानै बोखांनायखौल' देखायनाय जाबाय जोंना नैबे गोसोमान ना दे आहा बावलायलांबाय दहाय साफैनानै देलाय बोखारलाय नायानो नांदोंना नाङाखैथाय नै माइ बारियावसो जि ना माइ बारियाव नै खख्ल' आगला होनदों बिसिना दङलै दङ एसे नांदों एसे दङ दङ नै दे खबाल लुनाय खोथिया र' होबाय नै बारलायलांबाय ओइ दा हगार हर दा बाहागाव खम मोनगोनबो बाजे आखाइखौलाय मानो बिथिं लाथिखो गैला मोनसाबबाय सानदों आयौ नै गोरि गोराबाव बाला गोरि गोराबाव दे औ नै गोरि गोरा आं साबा साबसिन जाबावगौसोमोन दुगि गावहा सा रोंगौनानै साबाय बेहा नायफैलायबाय बोखांफैबाय नांदोंना नाङाखै नांदों बाथा बाथा बे आवलायबाय थाबायना बेनो आवलायबाय थाबाय सोर आवलायखो बे फुख्रिनि नाया बाब्राबबाय थाबाय नालाय हाबासै गैया फवासेल' नांना मालायना गोदाव सोराव बेना बे बाथा नांनायनि थाखायनो है दुलुनायसो सेनाव गैया सिबाय नै बेहा नांजायाखै थुरि मानै माथाम थारमाने बे हाबनानै गुलदुक गुलदुक होननानै आवलायबाय थाबाय नालाय दे सादो फैद' थांसै जा फैद' नैबे सोरनिबासो समफ्ला माथेया गारा साबाय थादोंनो सिबाय बावनानै दासो माथेदों बै हौवाया आजोलाया फाक्काय आजोला एक्टर क'क्राझारनि दन नै
जोंहा जाबोलायबाय ना नागिरनानै मारै मोनहा आयौ मोनसे गोलैबाय आद्रि जाखालाम आयौ अबस्था खाराबनायाबो मोनबाय मान्देबो लाबबाय बुरजा नामा बुरजा नै नाया लखबनोसै गोरै गोरा सिगांल' मोनबाय लोगोफोर बुरजा मोनासै दैया एसे रानबावनांगौ ना बेसेबां मोनबाय खस्थ' खालामनायनि बोथिसे मोनबाय बाहाग रानसै लबियानो एसेल' गालांगोन आं नै बेसेबां बाहाग नै थाबाय बबाय आं गैला कुम्ब्रा अमा संदों मादैया दिनै मादैया अमा जानोसैलाय नै बेहाय आरो अमाजों आरो मैथाजों एसे संबावबाय बेजों मोनबाय खुमब्रासो होनलायबायहाय बेदरखौ दै होनानै फोमोनखांनानै मैथासो होसनदों गेब्लेबाय मोनसिगोन नाखौ एवथ्रमना बाथोन देनोसै आं ओंख्रि जाबाय थानो बायोलै आं हेल' सनाफोर नै मादै जासुलिया ओंखाम जानायनि सुरु जालायबाय जानोसैलाय हफ्ला हफ्लि सनाफोर सामफ्रामबो आंनि भिडिअ नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोन अननानै सामफ्रामबो आंनि भिडिअखौ फुल नायना हो नोंसोर नायनानै आंखौ जौगाहोबासो आंबो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोबाय थानो गोसो जागोन बिदिब्ला सनाफोर ओंखाम जानोसै नै बियो अमाजों मैथाजों एवनाय एसे बेखौ लाबाय ओमफ्राय नैबे ना बाथोन दहाय ना लायनाया बिराद मेंबाय आं थैनोसै ओमफ्राय नैबे खुमब्राजों अमाजों जानोसै मादैया दिनै मेंनाय ओंख्रिफ्रा गोथाव अमाखौ जाग्रोसानोसै मादैया ना लायनानै मेंबाय लबियाजों मा गोसोखाङो बिदिनो गोसोखांलाबाय थायो आजिखालि फननि जुग नालाय हेल' होनबानो नोंबो फैनो हायो बैबो थांनो हायो आजिखालि फनजों इजिसै नालाय गोदोबासो थांगुलायनानै खबर हैनांगौमोन दाना अबेबा माबा मोनसे जायोबा हेल' उमुक रोखोम होनबानो पट करे थांनो हायो पट करे फैनो हायो मोजांथारसै ना बोरैबा जायोबा जोंना दानि आधुनिक जुगनि कम्पिउटार जुगनि बोथोरा बोरैबा जायोबा गाज्रि मबाइलाथ' मबाइलसो बाहायनो रोंबा मोजां बाहायनो रोङाबा गाज्रि सनाफोर बिदिबा लेब रायलायबाय थाला जानोसै गोथावथार ना बाथोन मैथा नाज्रो होदों मादैया थाबथानो नागिरदों बुरैनायखाय गोराबाथाय जानो हाला नाखौ माबा एवनानै बाथोन देदों आं थुग्लिबाय थानायखौ जानो बायो आंना हौवाया ओमफ्राय बिदि एसे बाथोन देबा मोजां मोनो ओमफ्राय आंहा थुग्लिनायखौसो गोथाव मोनो माथो बुंबावनो सनाफोर आंनि भिडिअआ सानफ्रामबो ना हमनाय मानाय बोथोरानो सिजेनानो दा बेनोसै नालाय उफाय गैया बेखौनो देखायनांगौ जायो
आरो आं ना लायनो मोजां मोनो ना सोरांबानो जेखाइ लाना ओंखारखायो आं मैथाया खैब्रे खैब्रे जि गोथाव जादों बिफानो खुरना दोनखाबाय आं फिसाजोखौ स्कुलाव दोनलांदों फैनानै जाफैथोंसै गुसु जानायनि गोलोम बोथोराव जि गरम जायो थाब सुथारा आंबो दुगैखांबाय लोबखांबाय जाखांबाथाय बोराय बोराय ब्लद थांसै ना सनाफोर नाखौ बुरजा मोना दे बे एसे एसे मोननायखौनो बोथिसे बोथिसेखौनो आं देखायनाय जायो मानसिफ्रा ना बुरजा बुरजाखौल' देखायोना खिन्थु आं बुरजाबाबो एसेबाबो खस्थ' खालामबायना परिश्रम खालामबाय नों जा एसे मोन्दों बेखौनो देखायगोन ना आरो जेन'बा नोंसोरबो नुवाबा गोसो गाज्रि मोनो आंनो मालायनि भिडिअ ना हमनायखौ नायबा ना हमनायखौ देखायाबा आंनो मोजां मोना बेखायनो आंबो मासेबाबो मानैबाबो देखायथारो आंबो मालायनि ना हमनाय भिडिअ बिराद नायो आं होनबाबो आंबो मालायनिखौ बिराद नायो ना हमनायनि भिडिअबाथाय अमा ना बाथोना जि गोथाव जादों दिनै मन'खौनो हाया हाया जाथारदों मादै जासुला गारमाया सेबमारखो ना माखो ओंखामाबो गेब्राना रुनाय आरो कुम्ब्रायाबो गोब्राना दसनाफोर आं हारसिं जाबाय थानोसै जोबखाबाय नै गैखाला